खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव फैगौ 17 जानुवारि खालाराव बर' हारिनि हारिमुआ मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। सासे सानै नङा गासै दामनाय देनाय मोसाखावरि गासै मोसाखावरि दामनाय देनायजों खौसेयैनो सा 11,000 मोसाखावरि दामगिरि बिथांमोना फैगौ 17 जानुवारि खालाराव गुवाहाटीनि सुरुसजायाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो थांगासिनो दं आरो बे दिन्थिफुंनायाव हादोरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बाहागो लागोन आरो बिथांनि बाहागो लानाय एबा बिथांनि नुजाथिनायाव नरेन्द्र मोदी हादोरनि पीएम नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव बिथांनि मोखांनि सिगाङावनो मोसाना दिन्थिगोन बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानाय। बे समाव माबे ओनसोलनि माबे जिल्लानि बे समाव बाहागो लागोन बेसेबां गासै सा 11,000 दामगिरि मोसाखावरि बिथांमोना बे समाव बाहागो लागोन। फैगौ 17 जानुवारि खालाराव बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लागोन गासै 11,000 मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोना। गिबियावनो बे समाव फोरमायनांगोन माबे जिल्लानिफ्राय गिबियावनो क'क्राझारनिफ्राय मोसाखावरिया गासै 1542 खाम सिफुं सेरजा सिंगार जथा बायदि बेफोर गासै क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै 1721 सोद्रोमाफोरा बे बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लागोन आरो चिरां जिल्लानिफ्राय 682 मोसाखावरिजों लोगोसे आरो दामनाय देनाय गासै चिरां जिल्लानिफ्राय 759 आरो बिनि उनाव बाक्सायावहा गासै 839 मोसाखावरि आरो लोगोसे बेफोरबायदिनो दामनाय देनाय बायदि मेथाइ खननाय गासै 954 बयनिख्रुइबो बांसिन होनना बुंबा बे समाव क'क्राझार जिल्लानिफ्रायनो बांसिन बे समाव नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानिफ्राय 1552 मोसाखावरिजों लोगोसे आरो दामनाय देनाय गासै 1719 सोद्रोमाफ्रा बै बागुरुम्बा मोसानाय दिन्थिनायाव जा मोसानानै मोनसे जारिमिन सोरजिनो थांदों। बे उदालगुरि जिल्लानिफ्रायबो बेफोरबायदि बाहागो लागोन। बिश्वनाथ सनितपुर लखिमपुर धेमाजि सराइदेव कार्बि आलं बेफोरबायदि वेस्ट कार्बि आलं गलाघाट नगाव हजाय मरिगाव कामरुप आरो लोगोसे गवालपारा नलबारि बजालि बरपेटा बेफोरबायदि गुबुन जिल्लानिफ्राय बे समाव मोसाखावरिफोरा गासै 11,000 मोसाखावरिफोरा बे फैगौ 17 जानुवारि खालाराव बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव गोबां दिनैनि समाव बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैगौ 17 जानुवारि खालाराव जाबायदि जोंनि बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनानै मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। बे सोरजिनो थांनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बरायनाय बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। 17 তাৰিখত প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া আহি আছে আৰু এই 17 তাৰিখত তাতে গুৱাহাটীত আমাৰ 10,000 বাগুৰুম্বা নৃত্য কি কয় এইটো ডান্স পাৰফৰ্মেঞ্চ কৰিব। এইটো খুব ভাল খবৰ আমাৰ কাৰণে হয়। অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো কালচাৰ এইটো আপগ্ৰেড কৰাৰ যিটো চেষ্টা এইটো ৱৰ্ল্ডত দেখাবৰ কাৰণে যিটো চেষ্টা আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া সেইটো খুব ভাল ইনিচিয়েটিভ। নিশ্চয় বড়ো হোৱাৰ পিছত হয়তো গাৰো হয়তো ৰাভা বা হয়তো ৰাজবংশী এনেকুৱা হয়তো পৰ্যায়ক্ৰমে যাব। যেনিবা আগত বিহু দেখাইছে, ইয়াৰ পিছত আদিবাসীসকলক দেখাইছে, এইবাৰ বড়োসকলক দেখাইছে, নেক্সটত হয়তো কোচ ৰাজবংশী বা ৰাভা বা গাৰো বা বিভিন্ন জাতি বা গোৰ্খা এনেকুৱা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে চিএম ডাঙৰীয়াই ভাল চিন্তা কৰিছে। এই কালচাৰৰ ক্ষেত্ৰত বা কালচাৰটো আগবঢ়াই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত এইটো ভাল ইনিচিয়েটিভ।